Hambai norok media person no sung saimano je sini tipramotha sung kuno compromise dige thangiya nukha je sung 27 tarikh sini tiprani sini kaisa solution ba interlocutor chongnai ko age audit lai thanga age sung tisa hana good news kana kamia je bible sini interlocutor chongjaka kintu officially tak bukono rijai ko aun bagano officially ek dui din bisingo jodi sini interlocutor jodi saklai jai engkai sung mio sung sini tamhinani until sini उनको हंगर स्ट्राइक अब खरने बगे सिम कैसे प्रोसेस नालाय दंगो नै जों तिनि रिप्लेसमेन्ट नालायका ओमफ्राय जों तिनि सारि जरा नासिनाय तिनि सारिनि बिसिङाव जुदि अब खलायजे यांखाय जों सिस्टेम मोननाय बसखौ जों आबाव थानाय हंगर स्ट्राइक खायनाय जे जतखन पन्द सिनि सल्युशन खलायसाक जों हंगर स्ट्राइक तंनाय जतना एन्टार तिपरानि जत सेला बुरै बुरा बुरै जों जतरा फाय रो कुथुमलायनाय जों सुदु मो इभेन मो रास्ता सिमिया मो बर्मन रास्ता बिया जों ले लामानबो जों आबो स्टप खायनान बगे जों कैसे प्रोसेसिंग नालाय दंगो जों आबोनो जों माने जों वानसुको जे मो सारिनि बिसिङनो सिनि मो सल्युशन न बरफ गभर्नमेन्ट अफ इंडिया सल्व खायदोन हिनै जों वानसुक जा ओंखाय जुदि खलाय यांखाय जों सिनि नेक्स्ट स्टेप जों वानसुबै ते फुनुगैरिनाय ताबसो जाबाय बोसोर जाबाय खबर मान ताबसो जति जों साइमनो जे बारबेले कैसा जों आईपीएस अफिस न सिनि इंटरलोकेटर बगे साखलाय जाका ओंखाय जों अफिशियली बा नोटिफिकेशन को मायाखो ओंखाय जों नासिं जाक सारि जरा नासिङै दङ ओंखाय सारिनि बिसिङाव जुदि नाङै यांखाय जों सिनि नेक्स्ट स्टेप ताम खलायनानै सिनि हाबुवाग्रा ब फाइ दङ गुवाहाटीनि ओंखाय ब प्रेस मिट खाय साखलायनाय सिनि बगे नेक्स्ट स्टेप ताम बुंनाय ओंखाय ब जे साखलायमा हैनो जों सामु खलायनाय ता ताव जे न कुथुमलाय दंमोन अबके सारि जरा दा दंनाय ना ताबो चिन बुबाग्रा फाइ दङ बबिन थानि जों खाखायो जे बिन थानि गुड निउस दंनाय हनै बता प्रेस मिट खामन बिसिं तै जों साइमनाय गाहामदा हामि यांखाय जुदि तंना नांगाय तंनाय जुदि तंना यांखाय बन निजिन बाय थां साखलायनाय तेबो जों बिनि ककना नासिङै तंलायनाय ता जतखन बन साखलाय सा